भिडिअ नायदो सार औ दे बरिया आं मोखांसे दिन्थिसै बुदै मानो रा आदै आं दहायबो बुंखादोंना दानो बे समावहाय नैबे हाबानि मुङै मोनसे केक हानो थाम-थिम खालामदों दा बे केकखौ जोङो इसोरनाव जोङो बिनानै गोथार खालामो केमिकेल बसुमतारी आरो पुर्णामयी राभा बिसोरनि जुलिखौ नोङो दिनै नोंनि बोर नोंनि आशीर्वादजों नोंनि बायख'जों नोङो जाफुंसार होबाय बेनि थाखायनो नोंखौ हामबायदों नोंखौ बाख्नायदों दिनै गोदान हाबा जानायजों सानैजों दे आखाइ खबना हो Congratulations! Celebration! Oh, ikaw kaya. Nakapura kaya. Tisu din ako na ba? मुबारक हो
सा अनसुमा आरो करुणानि जुलिनि सान दिनै गोथार सान अनसुमा दिनैनि गोथार सानखौ बयबो नेनानै दंमोन न'खरनि जाथि खुरमा लोगोफोर जों रायज्लायबाय थायोमोन आरो माबा जाहोबावनांगौ माब्ला मोनजाबावगोन कर'नाखौथ' जों रायबाय थायोमोन दाबो खारसनफैया नोङो होननानै ओमफ्राय नेबाय थानाय समा दिनै जाफुंमारबाय आरो